आंखौबो समायमोनहाय ना गुरबालाय एकदम नाफोरखौनो गुरनो रोंलाथाय आङो गुरनोसो एकदम ख्लाब ख्लाब जागासिनो दङ। खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगसाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबायमा जेव जेव फगवाननाय महर लानो सोनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लग्सखौफोरा जोबोद साइलामोन जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामगोन सोरबाफोर गोदान मोननानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय बेल आइकनखौबो टिं होनलायनाय बाजायनानै गालांबानो जाबाय जाहाथे आं गोदान भिडिअ हगारोब्ला नोंथांमोननि खाथियाव सौहैनायनि आरोना दुगैखां लोबखां आरोना ओरैबायदि अबस्था गरमानो अयथासार दिनै सिखारनायनिफ्रायनो होद मा जाफैलायखो नोंलाय बेनिफ्राय ब्लाउस गाना मुवा मेख्ला गाननानैनो आङो खावसे ओंखाम ओंख्रिखौ फुरा फोमोनखांजोबनानैसो स्र' दुगैनानै स्राय गानफिननानै एसे दाफबनानै ओमफ्राय दाफबनायाथ' आंना मा बेनोसै दाफबनो लागा जेबोआनो गैया थ' नोंथांमोननि खाथियाव इन्ट्र'खौ मारै फैबाय आरोना ओमफ्राय मा खालोब खाजोब कबि भाजा एवखांबाय नालाय आङो बेखौ नै सोरबायासो माने साखिनायबाय आरोना आंथ' साखिनायाखै संख्रिनांदों थिगानो जादों बिमाया जेबो एक दानाबो खुगायाव सोथ'वाखै 10था जाबाय आरोना थ' दाबो जोबाखै दंबावो आं गुरनानै लायनाय ना दंबावो सोनाफोर बेखौ संनोसै आरोना थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लग्सआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो सुबाय जाखांनानै इदिसो ए सुनानै ओमफ्राय बे साबोनखौ जालदाब दोननाया नोरै लेजेर फैलायबाय खोमा सुदों ना खामानि एरहोदों आंखौ ए मोजांसो साबोना खाराखै नै प्रभु हस्टेलाव नोंनिफ्राय गोरलै गोरलै उन्दै 5 इयार्स 6 इयार्सनि मानसियानो खथ' सक सका सुयो बाबा उफाय गैया सुवाबा मा उफाय बोरैबा खालोब खाजोब जादों ओंखाम संबाय आङो नै दुगैखांग्रा फैनानै आं सिदा सिदि ओंखामाव अर लागायदों माइरंखौ माने सिगाङावनो सुना दोनखादोंमोन नालाय टाइम जाथ'यैखाय खालामाखैमोन नों दै गिलाससे लोंनानै दसे सान्थि फांखायाव जिरायनो थाखाय बिनिफ्राय नों तात उखैनायखौ कन्ट्रल हाया ओमफ्राय आंनि ओंख्रिया नै कबि भाजा एवखांबाय आङो बिबैमोना ओमफ्राय बालाबासे साहा फुदुंनानै दोनखांबाय आं दुगैनायावनो मालाय ओंख्रिया जेव जेव खिन्थु एसेल' आरोना ओमफ्राय नै बेहाय दङ नै जिखा एवनाय आरोना आरो दंबावो अन्दरावहाय बोलाला आङो केरेलाजों आलु एवनाय दंबावो आरोना ओमफ्राय नैबे कबिखौथ' बेनो फोजोबखागोन फिसाल'मोन माने बेलेग ओंख्रि जाया नालाय कबि आरो दालिबो जाखांबावबाय सब जाजोब्बाय एबारना दङ टेनटेने लकेल आं गुरनाय वाव बेखौ आरोना ओमफ्राय बेखौ माजों जागोन होनना बुङोब्ला गेदेखौ आरोना खासफुसफोरजोंसो जागोन दिनैहाय जिंखाजों जानो बायदि जादोंमोन खिन्थु मोजां ना रोसि जानो लुगैबाय जोङो ओंखायनो बेजों लागावनोसै आरोना थ' संनांगौआ बेल'थारसै आंना बेसेबा गोबावजोंसो आं दिनै बिदि रोसि जासिगोन आरोना जोग्लावरि ओमफ्राय मा होनो बेखौ उसुमै जारिबो होनो ना सोर मा होनो आं मिथिला बे जोग्लावरि थासै बेनिफ्राय नोरसिं आरोना एकदम मजा एसे हाफ्लेनानै लागोनसै आङो गोरलैथार एकदम नोरसिङाबो गोरलै जोग्लावरियाबो गोरलै दै ओइ गिलासाव दैया साराय बोरायाबो दुंखाबायानो आंना ओमफ्राय ओरै एसे ग्रिन टि लोंनानै लानो आङो ओमफ्राय बेफोर सब रेडिखा आरोना दहायनो बानलु सामब्राम देनायफोरा ओमफ्राय नै जोंना माजि समाय ओंख्रिफ्रा न'आवनो सफैयो आरोना दानिसो सासे हारसा दादाया जोंहा फाननानै थांबाय खांख्रिखलाखौहाय सेरसे दङनो 50 थाखा लांबाय दाख्लै आरो दखानाव आङो 40 थाखानि लानानै फैदोंमोन आरोना आधा केजि ना मा लानानै फैनाया ना फवासेल' लाबोदोंमोनथाय दा ओमफ्राय थाजा मोजांखायनो एकदम थाथखार दासो खानानै लाबोनाय ओंखायनो लाखिखागौ बेफोर आदारा भाजा जालाय बाथोन जालाय लाब्रा जालाय जाखायो आरोना जोंहा लुंगासे नुबायहाय सेरसे मानि दे एसे मोजां फ्रोम एवफ्रोमग्रोनानै लानोसै आं र' आं गुरनाय ना मा जाखो जेखाइ थाबा ट्राइबो खालामसिगौमोन आं सोनाफोर दाखालै जाय आलाया फानफैदोंमोन ना थ' बियो लानानै फैबावदों आरो ओमफ्राय थुरि मासे दंमोन ओमफ्राय बिखुङाव एसे गाराय दं आरोना आंथ' होनबाय गारायखौ हाख्लानानै गारायखौ माने गाराय जरनिखौ थुख्राखौ गारनानै साइसानिखौ जानोसै खिन्थु माया गाराय गोनांद्राय जाया आरोना ना थुरि मासे लस 80 थाखानि सोनाफोर 80 थाखानि क'क्राझाराव बेखिनि नाखौ 80 थाखानि मोनहांबो मोनो आरोना थाजा एफा मोजां ना गोथां गोजामोन खमसे खमथ' 150 गाहाम होनखायो 180 गाहाम होनखायो आं सोंखांखाबाय थुरि मासे थावो नैबे लंदांमोन दाबो दङ बाल्थिङावहाय
जारला मालाय बिहामजो हायुरियासो दाख्लैयो गुरनानै जाखांबाय ओमफ्राय बिस्रा जेखाइ खबाइबो दंखायो बिस्रा बिखुनजोआबो गुरहैबाय थाखायो हदाय ना थायो बिसिनाव आरो ना बाल्थिङावहाय बिखुनजोआनो नागिरलाबाय थाखायो आब'आ बिसिना ओमफ्राय जोंहा बिदि मारगुलि जोंहा बे आलदा फानफैबा लाखिनानै जायो आरो ना जेखाइ थाबा माइयाबो आगोलाव एखमबा एखमबा गुरहैयोमोन बे जेखाइया उरायलांबाय आरो खाथि खालायावबो जेखाइ मोना लायनोबाबो बे सालखौसा होननायाव लायनांगोन आरो ना ओमफ्राय बिहामजो हायलुरिजों आंजों सानैबो गामियाव दंबाबो फैनायानो जि गोबाव जाबाय थेवबाबो दासिम मोखां गन्थं नुलायलायाखै आरो ना थाबथा थुबथा बे जाखिनि भिडिअ नुदों बेनोल' ओमफ्राय खालि फनावल' कन्टेक्ट दङ माने बेबो आंसिम फैनो हाया आंबो बिसिम थांनो हाया हिन्दुस्तान पाकिस्तान बायदि जानानै दं सानैबो मैया बेबो जोंनाव फैहां आंबो बिसिनाव थांहां जादोंमोन आरो माबा मोनसे प्रब्लेम जालायलायनानै बन्द' आरो ना सानैबो र' लोगो मोनलायसिगोन एवथ्र'नानै लाबाय आं एबारना माबाखौ बिलाइ बिलिखौ घास फुसखौ लागावनोसै गरमखायनो मबाइला हें जाबाय आंना नै मबाइलखौनो कभार बख'लायनानै मानि जौ बथल खाथियावसो दोनगासिनो दं आरो ना आङो माने बेयावसो एसे थान्दा नालाय नैबे एसे गुसुआवसो खम जाला आंना मबाइलानो दसे दसे जौ लोंहैलायो आरो ना दसे भिडिअ आरो दसे जौ लोंहैलायो उफाय गैया एवनानै लानोसै आरामनो फटाफटनो एसे खामानिखौ मावस्लेमग्रोनोसै नङाबा आंना मबाइलाबो थाबथासिगोन आरो बैयाव एसे जौ दौहैबावनोसै आङो दैया ग्लोम होनानै लाबाय नै र' एसे उनाव नाजों बेजों मिक्स गोदौहोनोसै एकदम गोमोस्रो गोथांस्रो खालामसै आरो ना गोमोस्रो गोथांस्रोसो जाखायोना ओमफ्राय अबेबा अबेबा नायासो एसे माइरं रन्दैबाय फुरसब मोजां जायोना बिराद मोजां मोनो आरोना आङो ओमफ्राय थिग-थाक मोनहां गेसा जोबनायजों आरो ना ओमफ्राय मोले जोंबाय नालाय एबारना बिदि फेट्टेना होबाय आं एसे फेट्टेंबा माथो मोजां जोंसिनलायोलाय आं सोरखौबासो बिदि फेट्टेंलायो होननाय खोनादोंमोन आं फेट्टेंफेराखैमोन दिनैसो फेट्टेंबाय आरो ना आङो ओइ नै जोंसिनलायदों फुल मोनहैसिगोन बायदि मोनबाय आं बेजोंनो हिट नुहांबाय सनाफोरनि हिट आरो ज' होबावगोन माने गेसखौ फुरा फोजोबसिगोन बायदि मोनबाय आङो हिट जाहांबाय नै मोदोमफ्रुजों लावरि लकेल ना उसुमै आरो मा होनो बेखौ नोरसिं अमागु मोदोमफ्रुलाजोबखाबाय नायाथ' गुरि जाबाय नै मोनबायानो एसे जबहोबावनोसै पियरनो अरा फिसा जालांहांबाय नै जोबथारथोंसै आरो माथो संजाबावनो बेलाय आंनि ओंख्रिनि फाइनाल लुकआ बेनो आरोना ओमफ्राय नैबे सासे सुबुङा जायाब्रा जारलाखा दालि ओमफ्राय मा होनदों आसार ओमफ्राय कबि भाजा कबियालाय जाजोब्बाय दंबावोथ' जादो बेनो आरो ओमफ्राय गेसाबो सोलायनांबाय जोब्बाय ओमफ्राय बे गेसाबो आद्राखासोमोन गैखाबावा मिन्थावथावनो माने दाखालि गेसा बैयो हांगार गदों जाहैदों बे खिथु उनाव हांगार नांग्राया गेसखौसो गदों सानबाय नै बिस्रा आं फैथ'वाखैमोन आरो बे सानैजों ओजोंदि इहाय माबा मैला जानानै दंमोन माराम खानाय मा खानाय बिनि थाखायसो ओमफ्राय साफा खालामखांनानै गवासै आरो ना बैनिखौ गदों साननानै नैबे गोदानखौ लगायबाय जाहैदों ओमफ्राय आङो मैया मोनायावसो होद बे जोबखासिगोन होननानै बेखौ लागायनाय जादों आरो ना ओमफ्राय जोब्बायबो मैया मोनायाव लागायबाय दिनै जोब्बायबो आरो दा मालाबा बजाय खालामफिननांसिगोनलै ओमफ्राय नैबेबो एसे बाहायजाखाबायानो जों फैनायनि सिगांनिफ्राय आरो ना खम जारलाहाय ओमफ्राय संग्रायाथ' ओंख्रिखौ आंहा गोथाव मोनबायमोन बानलुखौबो ज्रोम होदों आङो इसोर जाखाया नालाय इसोर जाग्रा ओंख्रिबाथाय जोंनि ओंख्रिखौ रावबो मोजां मोना आरो ना माने बानलुआनो नांनोनो मोनाबा ओमफ्राय दा जाग्राफ्रासो मिन्थिसिगोन आरो ना आंहाथ' आं गोथाव मोनबायमोन आं मिथिला दसे थानानै जानोसै र' नै ओमफ्राय बेलासियाव ना गुरनो लुगैनानै जेखाइ खबाइ नुनाय लोगो लोगो थिखांथारबाय आङो आयै समायथारदोंमोनहाय आंखौबो बबाव समायमोनहाय ना गुरबालाय बखियासो जालाय रोंनायसो नंला आङो थांदो जारौ मालाबा लायगोन आं दाहार जेखाइखौ मालाबा दाहार लायगोन आं ना माबा खांख्राइ गोरलै मोनबा सानजों खावसे बाथोन ओंखायनोथ' जेखायानो गैया थारमाने आब'मोनाव खान्थाल जादोंमोन आरोना जोङो स्रायनो ओइ ना गुरहैगिरि आयं लानानै फैनाय ओमफ्राय मालाय लांनोसैनो र' जानानै फिसानि मोखांखौ देखायथ'वा मालाबासो देखायगोन होथ'लाबायथ'वा जोङो दामनिसो जोङो थांदो जारौ जेखाइखौ मालाबा लायथ'गोन आं मिथिबाय दा मोनबा नाखौ देखायलां बेसेबां मोन नायनो आं ओमफ्राय मानसिफोरनि जेखाइ खबाइ लानानै ना गुरनायखौ नुबाथाय आरो ब्लगफ्रावबो ना गुरनाय मा गुरनाय नुगासिनो दङ ना बेजों जाबजों गरम आरो ना आंबो
एकदम आंनि गोदोनि जि गाग्लि गाग्लि गुरहैनाया सान्दुं थिखा थिखाया बेखौसो गोसोखाङो आरोना आङो ओमफ्राय बेहाय बिदि ज' ज' एकदम गाग्लि गाग्लि गुरनाय नुवाखै गाव गावबागाव दाबफा दाबफा बिदिसो गुरनाय नुदों आरोना ओमफ्राय माने फिसा फिसा ना मोजां मोजां बिदि मोननाय नुदों आरोना थाजा थाजानो नायनोसै र' मालाबा ओमफ्राय दा ब्लगखौबो दोनथ'नोसै आङो बिराद गरम मबाइला बिदि अन खालामजाबाय थायो आंना थ' जायफोरा आंनि बेखिनि संनाय मानाय ब्लगखौनो फुराय नायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच